Hi friends, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। गोबावथार जाबायमोन दिनै मोनसे ब्लग भिडिअ खालामनो नागिरदों बेखायनो खनसे नोंथांमोना लाइक खालामग्रो ओमफ्राय मोनसे साबस्क्राइब दङना बेयाव थुलाय मा जायो खनसे थुनाय नायलाय जियानो जा लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंना टिप्स नांगौ होननानै जुखामाव मा खालामनांगौ खालामनाङा बेखौ हानायसेबां आं कभार खालामगोन दिनैहाय ओमफ्रायहाय जुखाम गायनाय हायावहाय माइ जागोन ना जाया बिग कुवेश्चन आरो लोगोसे जायोबा माबादि तो बेनि सायाव ए टु जेड जुखामाव माबादि फेसिलिटिस नांगौ बिनि सायाव माखासे डिसकास खालामगोन नैबे भिडिअनि गेजेरजों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय नोंथांमोना बिराद सापर्ट होदों बे टाइपनि कन्टेन्टआव आरोना माने गायनाय फुनाय बिजनेसाव आरो तो जियानो जा लोगोफोर लाइक खालाम लाइक बेखौहाय ओरैनो फोरानबाय जास्ट माने बेखौहाय न'आव लाखिबाय आरो माने जोलै माने जागोन ना जाया नायनायनो आरो बाट जोंथ' जिखौ गायदोंमोन बेथ' फुरा माने हाइब्रिद बाहेरनिसो बाट बेखौनो जास्ट फोराननायबाय आरो ओमफ्राय देनांहाय रज'ना रज'आ ट्राइ नायनो दा जुखाम गायोब्ला नैबे जिनिसा थाथारनांगौ कम्पालसरि दै फेसिलिटि थानांगौ दा नै बे मेचिन बरिंआ दंखायो बिनिफ्राय सिखावनो थाखाय नैबेखौ होनांगौ जायो नै जिनज्रि लागायनांगौ जायो उपाय गैया सिगाङाव गोमाखांबाय बिनिफ्रायनो मोनसे बेखौ आं गोदानसो दाख्लि बायनांदों स' बेनि थाखायनो आंहा खरसा बिराद बारा थांदों आरो ओमफ्राय ओरैहा फुरा दै हरो बे दैखौहाय डिलिभारि पाइपजों हरो दा गोसो दङबा फुख्रियावबो दैखौ होनो हायो आरो ना फिसिनो हायो एडभान्स दा ओरै आङो गायदोंमोन बेजोंनो दैखौ आं हरो बाट बे जाम्फै दङ बेखौ जों इउज खालामला डाइरेक्ट डिलिभारि पाइपजों हरनाय जायो दैखौहाय फुरा दैया खननै नांगौ 2 टाइम्स नांथारगोन ओमफ्राय ए टु जेड उनावहाय खिथाबाय थागोन दा नैबे ड्रेन दङना बे ड्रेनजोंहाय दैखौ हरनो हायो आरो खोथिया फैयोबा जुखामा बेखिनियानो बेखौहाय माने लांफैयाखै बैथिंखौ लांबाय बिथिं लांथ'वाखै आंथ' खनसेनो फानबाय नालाय बैयो गथ'फ्रा मा खालामदों दा रायजोफोर नै जुखामा ओरैबादि रानखाबाय जेसेबांनो फोराननो हायो माने मारा होखांनानै गुथिखौहाय फोराननांगौनि बारा दरखार गैया आरो माने टटेलि रानखाजोब्बाय दायो सावबाथाय फुरा माने खामलाबजोबखागोन आरो ओमफ्राय गिदिराथ' गोगोम गिदिरखा आं खिथानो नै खनसे खिथाबावना हमख'नो हाया नै आंनि आखाइनि सिगांबो गिदिरखा होनना हमख'नो हाया नै माने हासारनि सायाव आरो हासारा माखौ होदों होनोब्ला फार्स्टआव माथि सार होबाय माथि सारना माथि सार्स मोनथाय बावलायलांबाय ओमफ्राय इउरियाजों लागायना होदों बेनिफ्राय DIP होबाय ओमफ्राय बेनिफ्राय अल विनार मोनसे अल विनारा माबा मोनसे नाम दंमोनलै बावबाय आङो बेखौ होदोंमोन थस मोसौ फिसाबालै थस बेनिफ्राय गाइस दानिया फैबाय मेन कन्टेन्टआव जुखाम गायनाय हायावहाय माइ जागोन ना जाया बे जाबाय टटेलि फुरा माने माइ गायग्रा हा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नै ड्रेन दंखायो दा खोथाया जाहैबाय बेयाव माइ जागोन ना जाया दा फाइनालि माइ जागोन ना जाया नायदो नै फुरा खोथिया फोनानै रज'लायबाय बेयावथ' जुखाम दंमोन जायफ्रा सिगांनि भिडिअ नायदों मिथिखादों ओइ लाइमोननि प्रुफआ नै बैयाव दङ नै खिथागासिनो दङ ओइ बे जाबाय जुखाम बिफांमोन बेखौहाय माने सावनाय जादों आरो ओमफ्राय दानिया फैबाय जुखाम गायग्रायाव माइ जागोन ना जाया नाय लोगोफोर आं खिथाखादों माने दहायो खोथाया जाहैबाय जोङो जुखाम गायोब्ला ओरैबादि हासार होनांगौ जायो हासार होनायावनो बिगासेयावनो माने बुहुत खरसा जायो आरो जुखाम गायोब्ला जास्ट अभारअल मोनसे हायावहाय मोजां जुदि नोङो प्रडाक्ट दिहुनोबा 8,000निफ्राय 10,000 खरसा खालामबा बिराद जुखामा जायो आरो कुइन्टेल हमना ला 15निफ्राय 20नि गेजेराव जाहैयो आरो ओमफ्राय जेब्ला जों बिराद हासार होखाबाय नालाय दुब्लिया बिराद हासार गोनां जासिगोन ओंखायनो माइआ ओरैबादि माइ जागोननो बेवहाय माने एक्सपिरियेन्स गोनांफ्रा खिथादों डेन्जार माइ जागोन आरो खारन हासार मोनखाबाय नालाय गोबांथार हासार होबाय नालाय ओंखायनो माइआ गोग्गोम जाहैसिगोन आरो दा नै बेवहाय दायो खोथिया फोबाय नालाय बेखौ हालेवनांसिगोन आं बेखौ हालेवनानैहाय हमना ला ट्रेक्टर होनांसिगोन आरो ओमफ्राय ट्रेक्टर होबाथाय बे बिदि थाबायना माइ गायनायाव एसे उसुबिदा जायो नों आरो माने एसे बेफोर हाराफोरा थायो नालाय बेखायनो एसे साफा खालामनांगौ आरो ओमफ्राय आरो बेफोर बिलाइया सेवनानै दोनोब्ला माने बांसिनसो हासार जायो दाथ' लोगोफोर बेनो भिउआ नै बिथिं खाबाय बैथिं खायाखै
बैथिं खायाखै दंबावो 11 बिगानि एसे बारामोन फानबाय आं टटेल 2.5 एलआवहाय ओमफ्राय नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो आरो गाइसमोन जुखामा माने गायोब्ला फैसा दङ माइ गायोबा हमना ला मेक्सिमाम जोंनियाव 20 मन जायोब्ला लादो नोङो 700 करि 7 × 20 14,000 खिन्थु जुखामाव नोङो 30 निफ्राय 40 नि गेजेराव मोनो बिगासे हायाव होमबा नायदो अबे साबसिन आरो मोनसे खोथा प्लास खोथाया बेनो जोंथ' मेसेङावसो गायदोंना मेसेङावथ' हाया जोंना ओरैनो थायोना मेसेङाव गायनानै लोगो लोगो हाखांबाय ओमफ्रायहाय नै दिनैनि दिनाव खोथिया फोबाय रज'बाय ओमफ्राय मास मोनसेनि गेजेराव हालेवसिगोन आरो बेखौ माइ गायनो बिनिफ्राय बिदिनो जुन लास्ट उइकफ्राव जुलाइआव माइ गायथारबाय आरो दा बेनो आरो लोगोफोर दिनैनि ससे ब्लग भिडिअआ ओमफ्राय नोंथांमोना गोबां सापर्ट खालामदों बेबायदिनो खालामबाय था ओमफ्राय आंबो टाइमखौ बारा मोना स' नोंथांमोना बेबायदि सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय नेक्स्टआव खिथाबाय थागोन आं बिसिबां माबायदि गायदों गायनांगौ गायनाङा आंबो देग्लायसो फार्स्ट टाइम मोन ना स' एसे रोंबाय नेक्स्टआव एसे मोजांनिफ्राय मोजां गायसिनसै दा ओरैबायदि हाया डेन्जार हासार जाबाय आरो बियो माने गोबांथार हासार गोलैखाबाय नालाय बाव बैथिं फवाखै ओमफ्राय बैथिं फवाखै 7 बिगासे फवाखै ओमफ्राय बिदिनो 4 बिगासे फनाय जाबायदां आरो दा गाइसमोन फैसाखौथ' इनभेस्ट खालामदोंमोन आङो अभारअल आंनिया नै मायाव फैसा थांदों होनोबा बिगायाव हमना ला 8,000 थाङो खिन्थु आंनि एक्सट्रा खरसा जाबाय मेचिन बायनांबाय आं बिनिफ्राय नेट बायनांबाय आं नेट बेरानि थाखाय बिनिफ्राय पाइप बायनांबाय पाइप दैनि थाखाय बिदिनो अलमस्ट आंहा बेयावनो फैसाया टटेल 11 बिगायाव 1 लाखनि खाथियाव हयथ' एसे बारा थांदों आरो सा खरसाजोंहाय ओमफ्राय मोननायाथ' बिदिनो मोनबाय नेक्स्टआव आङो माने फुरा नेक्स्टआव डेन्जार मोजां गायनोसै डेन्जार मोजां गायबावनोसै आरो प्रजेक्टखौ बारायबावनोसै नेक्स्टआव आङो 30 बिगासे प्रजेक्ट लानो सानदों आरो 2 लाखसो इनभेस्ट खालामनानै बेनिफ्राय सासे बांगालाहाय मा 30 बिगा गायदोंमोन बेयाव 6.5 लाख बोखांदों आरो आं सोंदोंमोन माने बे गायबाय थाखायो जायनाखि आंनिखौ बायदोंमोन आरो बियो ट्रेक्टर आं गंनै दं बेहा सोरबा जुखाम गायनानै बलेर' लाबाय सोरबा DI लाबाय सोरबा ट्रेक्टर लादों बांगालफ्रा जोंबो हायो गाइसमोन जुदि नोंथांमोनाव हा दङबा नोंथांमोनाबो गायबानो जाबाय बिराद फैसा दङ मार्केटआ खिन्थु ओरै एरिया लायै एरिया मार्केट लिंकेजआ मोजां जानांगौ दा जोंनिया मार्केट लिंकेजआ ओरैबायदि मोजां माने मार्केटिंआ मोजां लांफैखायो न'निफ्रायनो खायसे गोबां कमेन्ट्स खालामदों नोंथांमोना दा माथो जोंनियाव फाननो हाया नोंगौ नंनाया जेरावनाखि बांगाल थायो बेयाव बांसिन नैबे जुखामखौहाय माने मार्केटआ मोजां होननाय खोनादों आरो आं माने दा जोंनि खोलाहा हमना ला 10 किल'मिटारनि गोजानाव बांगाल दं नालाय डाइरेक्ट लांफैखायो आरो बिसोरो बिनिफ्राय मोनसे बाथ्रा बाव लोगोफोर माने नोंसोरो मा सानो आं मिथिया नोंथांमोना फैसा दङबा इनभेस्ट खालाम फैसा फैफिनो जुदि नोंनाव लाख थाखा दङबा बे लाख थाखाखौ बाहाय नोंनाव लाख थाखा फैफिनगोन आरो बे आंनि ट्रास्ट नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय ओमफ्राय हा गैया गोबां कमेन्ट्स खालामदों खायसे हा गैया जुदि नोंना हा गैयाब्ला जुदि गामियाव सोरनिबा हाया खालि थायोबा लांदां थायोबा बेखौ भारा लाबानो जाबाय माने ओरैनो थास्लायस्लाय आरो बै हा मालिकाबो फैसा मोनगोन प्लास नोंहाबो एसे प्रफिट जागोन नालाय दा हाया जोंनियावहाय 800निफ्राय 1000सिम सोलियो आरो भाराया बिगायावहाय दा नों बिगासे हायावहाय 40,000 मोनोबा बेनिफ्राय खरसाया थांबाय 8,000 बेनिफ्राय ओरैहाय हा मालिकनो 1000 होबाय 9,000 थांबाय हमना ला मेडिसिन लानानै बिदिनो 15,000सो खरस खालामदो बेनिफ्राय 40,000 मोनबा नायदो नोंथांमोना 25,000 लाबखा आरो बिगायाव दा दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर ओमफ्राय नैबे जुखामखौ खायोब्ला माने खाफैबावोब्ला आं खिथाबावगोन माखासे फिसा खोथाखौ आरो दा कन्टिनिउ भिडिअ खिथाजोबनो हाया बिराद गोलाव जायो नालाय भिडिअआ दा A to Z जेब्ला बे फिनिश जागोन ना जोबस्रांजोबगोन होनबाथाय आङो मा हासार होदों मा होआखै मा टाइमावहाय दै होनांगौ होनाङा बबे हासारखौ होयोबा बबे जोलैखौ लायोबा माने मोजां प्रडाक्टआ बेखौहाय खिथागोन आरो आं मोननै टाइपनि प्रडाक्ट गायदोंमोन नैबे जाबाय गदाबरि बै जाबाय उइनार दा बबे बेस्ट बेखौ आं नोंथांमोननो खिथागोन नाथाय जोलैया अबेबा मोनसे दाम खम दङ अबेबा मोनसेया बारा मोनसेया 1550 मोनसेया 1800 4 केजि थायो पेकेटावहाय बेखौ खिथागोन आं नोंथांमोननो दा बेनो आरो लोगोफोर चेनेला मनिटाइज जाथारसिगोन नोंथांमोननि अननायाव 500 आवार्स वाट्स टाइम नांबावसिगौ माने मनिटाइज जानो आसा खालामो थाबैनो जाथों बेस्ट प्रडाक्टआ नै बिथिं जादों गाइसमोन बेस्ट प्रडाक्टआ बिफाङावहाय जुदि थसेल' ओंखारोबा ना बिफाङाव थसेल' ओंखारोबा फिथाइया बिराद अजन जायो फवासेनि बारा जाजोबो गासिबो बियो
ओमफ्राय थनै ओंखारबा थसे एसे सेबथा जानो नागिरो आरो आंनिया मेक्सिमाम एभारेजआ थसेयानो बारा ओंखारदों थथामबो ओंखारदों बहाबा खिन्थु खामानि गैया थसे गिदिर जानानै थनै एसे फिसा जानो नागिरो आरो दा नै बेफोरबायदि ओंखारबाथाय मथथे हमख'नो हाखाया नै दे गाइसमोन बिदिबा उनावहाय लोगो मोनसिगोन स' थेंक इउ गाइसमोन भिडिअ नायनायनि थाखाय